nggak bener. Akhirnya kan datang tuh, ya, datang mengenal. Này có cái này là gì? गथ'साफोरा बाला गेलेदों बेबादिनो उन्दै बैसोआव जोंनि गथ'साफोरा हाद्रि बाला गेलेनानै देरबोयो लोगोसे सोलोंथाइ लानानै जौगानाय मोनसे लामा लायो बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों बयबो उन्दै बैसोआव हाद्रि बाला गेलेयो आमजोङा सालपारा गामि सेराव थानाय सुइस गेट